more come बयबो थांजोबनि बे अबे आं भिडिअ खालामदों दे हान्दु फिसा बल्ला जुना थोदो बल्ला बल्ला वाओ कितना हवाई हो रहा है who are watching let's see वाओ कितना हवाई हो रहा है hello who are watching let's see lại bầu lại aku lah bầu đừng sơ bầu nữa Danger खालामना हगारगोन आं नोंसोरखौ फात्ता मोनै मिन्थिबाय ना